गिबियावनो दिनैनि बे गोदान बोसोरजों लोगोसे मागो दमासिनि दिनै 2 थारिख आरो 17 जानुवारि बे सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिसिनि आरो बिटिसिनि बाहेरानि गासै आबौ बिब' बिनानाव बिदा फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिगांग्रो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय जाबाय। आंनि दिनैनि बे खौरांनि गेजेरजों फोरमायनो गोसो जानायानो जादों जोंहा दिनै BSUनि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन बिनि दिनै फाउन्डेसन बे जोंहा बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना 2023 मायथाइनि 17 जानुवारियाव दाजादोंमोन। गासै जोंनि बिटिसि हालामाव थानाय गासै समाजनि गासै जाथि जन'गोष्ठीखौ लानानै जोंनि बे BSUखौ जों दानाय जादोंमोन। जोंनिया आं BSUनि सासे स्टुडेन्ट जानानै आं बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनो सानदों जे जोंनि दिनैनि बे BSU फाउन्डेसननि गेजेरजों जोंनि गासै BSUनि जायनाखि दैदेनगिरि बिथांमोन दं आदामोन आरो आंनि बिब' बिदा फंबायमोननिसिम बिथांमोना थारैनो मोजाङै दङ जानांगौ आरो आं बेखौनो उइस खालामो जे फैगोन समफोराव जाहाथे जोंनि BSUनि लानाय थांखिफोर बे थांखिफोरा गोथार गोसोजों आरो सैथोजों मोजाङै मोजां मावफुंजागोन। बेनि सायाव आङो आनान गसाइनिफ्राय आं आर'ज खालामदों जाहाथे जोंनि BSUनि लानाय माखासे गेदेरथार थांखिफोरा नैबे फैगोन बोसोरफोराव जोंहा थाबैनो आरो जोबोर मोजाङैनो गाहामै मावफुंजाथों। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै जानो थांगासिनो दं मोनसे गेदेरथार जायखौ बुङोबा जोंनि बर' हारिया दिनै मोनसे स्टेप दावखोदों जायखौ सुरु सजाय स्टेडियामाव गुवाहाटीयाव जोंहा मोनसे गेदेरथार बागुरुम्बा दोहौ मोसानाय बेखौ लानानै आं सासे बर' फिसा हिसाबै आं जोबोर गोग्गानाय मोन्दों आरो जोबोर एक्साइटेड जादों। जाय स्टेपनि थाखाय जों दिनै मोनसे बर' हारिया मोनसे स्टेप दावखोनो नागिरदों। जों वार्ल्डआव मोनसे वार्ल्ड रेकर्ड जों खालामनो थांगासिनो दं। दा बेनि सिगांग्रो बेयाव जेसेबांनाखि बिथांमोनहा आदा आब' जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेसेबांनाखि बाहागो लादों आरो जोंनि बेसेबांनाखि दैदेनगिरिफोरा बिथांमोना बिनि सायाव गोब्राब नाजानायनि गेजेरजों जों दिनै बेखौ मोननो हादों। बिथांमोननिसिम आं सासे बर' फरायसा एबा सासे बर' फिसा जानानै बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरदों। जानो हागौ बिथांमोना आगुनि सरकारफोरा गोबां नाजादोंमोन नाथाय दिनैनि सरकारनि समाव बे थारैनो जाफुंसार जानो हादों। बेनिखायनो आं गोसो गोरबोनिफ्राय आङो दानि सोलिफु सरकारनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरनो सानदों। बिथांमोननि गेजेरजोंनो जों दिनै बेफोरबायदि मोनसे बर' हारिया मोनसे स्टेपआव दावखोनो सानदों आरो आं आनान गसाइनिफ्राय बेखौनो आर'ज खालामो जे जोंनि दिनैनि बे बागुरुम्बाया दा जोंहा मोनाबिलिनि 6 रिंगायाव जानो थांगासिनो दं। बेनि गेजेरजों गासै बाहागो लागिरि आरो गासै नायगिरि बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां बे समखौ गोसो गोथारै बारहोनो हायो आरो सैथोजों जोंनि बे प्रग्रामा साक्सेसफुल जायो। बेनि थाखाय आं आनान गसाइनाव आर'ज खालामनानै आंनि बे दिनैनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।